Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel आव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरना थाबाय नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांनो हासिगोन फैदो दानिया दिनै भिडिअखौ नायलांदोनि बे भिडिअआ गोबां सम जाबाय बेखौ आं होआखैमोन ओमफ्राय बेखौ दिनै होनाय जाबाय आरो बेवहाय जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनिनो बियो नलबारि होननाय मोनसे जायगायाव जों थांदोंमोन आरो बेदिनो मोनसे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नायदो बिदिब्ला जोबोर समायना बे जायगायाव गोबां मानसिफ्रानो फैबाय थायो आरो नै सासेया मासे इन्ट्रेस्ट हाजोखौनो सिंखावनानै मोनसे रेल लामा थांदों आरो गेजेरथिंजाय ओंखायनो बेहाय गोबां मानसिफ्रा फट' लानो फैयो ओमफ्राय शुटिंबो खालायो आरो गोबां मानसिफ्रानो ओमफ्राय आंबो सानसेबो थांफेराखैमोन बेयाव बे सानखालि जों फार्स्ट टाइम थांदोंमोन आरो मोजां नाङो नायनानै गोबां मानसिफ्रानो थांबाय थायो बेहाय ओमफ्राय बेनि गोजौआव ना मा होनो शट लाब्ला जेनेबा भिडिअ शट लाब्ला जा मोजां नुखायो ड्रन शट लाबा उफ नै जोंहा केमेरामेनफोरा फट' सेसन सोलिगासिनो जा पस्ट होखादों डेन्जारखा फट' होनबाथाय नै पस्टफोरखौ फट' होनब्ला सब रेडि जाखायो आरो मानसिफ्रा फट'खौ ओरैबादि लादों नायसोरो सासेयानो खमसे खम 100निबो बारा आरो एबा मा न' थानायमोन फैदो थायोमोन भिडिअखौ जादों Sanggup boleh beli lagi ke? Nuhur ya. नहीं नहीं हल तुम आना था
sang kasih pungpang apa mana kau mana sungguh liam ini sak kadre buta tejun tu lani bu ada sama dengan kalau mengdun tu itu tahu betul kenapa terus Nah, bikin bol selalu sih. Video pada ini kayak video kok. ini bisa. Hei, ngambil. Nuha nuha ya sih. Yo, kita mana berarti?